हेलो फ्रेंड्स बरायबाय चैनलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दिनै आपडेटआ जाहैबाय इलेक्शननि। दा नोंथांमोनाथ' मिथिखागौना जे आसाम विधान सभा इलेक्शन जानो फैगासिनो दङ। बेनो जाबाय 9 एप्रिलाव एबा 9 एप्रिलाव। बैसागुनि सिगां बयबो नोंथांमोना गाव गावनि पसन्द मथे एबा सायख'दो बिजाथिखौ सोर सासेनो भट होयोब्ला नोंथांमोना मोजां मोनगोन। दा बेनि गेजेराव जों सावरायगोन UPPL आरो लोगोसे NDA युथ्सआ सोरखौ सायख'गोन बेनि सायाव जों डिटेल्सखौ सावरायगोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय। इन्टारेस्टिं जागोन, कमेन्ट्सआ कन्ट्रोभार्सि फैगोन। नोंथांमोना सोरखौ मोजां मोनो, सोरनो एबा समाजा मोजां जागोन आरो युथ्सनि थाखाय मोजां जागोन बेखौ नोंथांमोना बयबो कमेन्ट्सखौ खालामना दाबाव। आरो BtC आव सोर जागोन किं मेकार, आसामाव सरकार दानायाव सोरनि हेफाजाब नांगोन बेनि सायाव जों बाव सावरायगोन। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दायो जों फैबाय मोनसे पर्टेलाव फैग्रोबाय। गोबांथार युथ्सफ्रा कमेन्ट्स खालामगासिनो रिजाल्टनि सायाव। दा टटेलि दायो जेबो रिजाल्ट गैथ'वा आरो इन्टारभिउ जाथ'वा। बेनो जाबाय BtC जा आरो आसाम जा बाव टटेलि सरकारि स्किम लन बाव जेबो दायो मोनथ'वा दे। नोंथांमोना गोबां साननो हागौ दायो जेबो नोंथांमोना मोनथ'वा। जेरै अरुणोदयबो नोंथांमोना मोननाय नङा एबा अरुणोदय होगोन होननानै रावबो दा फर्म लांनो हाया। गासैबो नंखायसो इलेक्शन खाथियाव बिदि जेबो मोन्थाय गैया सरकारि स्किम लन होनो। बेखायनो दा रावबो नोंथांमोना फोथायनो नाङा। दे बेनिफ्राय नोंथांमोननि हमना ला साख्रिनि रिजाल्ट गोबां सोंदोंमोन टेटनि रिजाल्ट बेबो फैला। दानो फैथ'ला, जुन जुलाइआवसो फैनाय चान्सआ दङ। मानोना इलेक्शन जोब्बासो बियो फैगोन आरो लोगोसे आसामनि NDA 3.0 आबो नेक्स्टआव सरकार थाबासो बियो फैगोन। दा सरकार थानोनो दा आसामाव सोर देरहागोन बेसो गुबै साननांगौ बाथ्रा। दा जों आसामाव रायलायोबा 126 सिट्स दङ। बिनि गेजेराव गासै 64 मोनसे पार्टिया हारसिंनो मासि मोननांगोन होमबासो सरकार दानो हायो। जुदि हमना ला 64 सिट मोनाबा सोरबा जुदि एग्जाम्पल हमना ला BJP आ जुदि 50 सिट मोनोबा अब्ला गासै 14 सिटखौ नांगोन ना। बे 14 सिटखौहाय काउन्सिलनिफ्राय लानांगोन। जेरै BtC जा बेनिफ्राय डिमा हासाव जा एबा कार्बि आंलं जा बेनिफ्राय लानानैसो माने हेफाजाब लानानै सरकारखौ दानांगौ जागोन। बेखौनो बुङो NDA होननानै। दा NDA सरकार जागोन ना कंग्रेस सरकार जागोन दा जेबो हमथानो हाया। दा बाथ्रा जाबाय जाय सरकारा नैबे युथ्सखौ नायो, युथ्सनि माखासे जेनाखि साननाय हनायखौ बुजियो बिसोरनो इलेक्शनाव देरहायो। दा बेखायनो हमना ला दा आसामाव BJP सरकार जाबाय थादोंमोन। दा बिथांमोना CM AAA हमना ला दा युथ्सनि थाखाय बेबादि होदोंमोन। माने गोबां मोनबाय, बावहाय माखासे गोबां मोनबाय। देन बेनिफ्राय आइजोफोरनि राङारि अनसुंथाइ होबाय, गुबुन गुबुन स्किम होबाय। अब्ला बिथांमोना युथ्सनि थाखाय एसे खामानि मावदोंखौ होनजायो। नाथाय दा 100आव 100% आं सापर्ट खालामा। जास्ट माने माखासे स्किम होदों एबा युथ्सनि थाखाय बेखौ होदों जायनि जाहोनाव आसामाव NDA खौहाय बांसिन सापर्टखौ मोनगोन बायदि कन्डिशनखौ नुहुरदों। दा बे जाबाय जोंनि एनालाइज खालामनाय। देन बेनिफ्राय BtC आव गासै 15टा सिट दङ। बिनि गेजेराव 15टा सिटआवहाय गेलेदों बेनो जाबाय UPPL आ 15 सिट, बेनिफ्राय BPF आ गेलेदों 11 सिट, बेनिफ्राय BJP आ गेलेदों 14 सिट। दा नैबे BPF जों नैबे BJP जों लोगो जानानै NDA सरकार दायो BtC आव सोलिगासिनो दं। दायो BtC आव BPF सरकार नङा। दा BtC आव जाहैबाय NDA सरकार जागासिनो दं। बेखायनो NDA जोंहाय माने हेंथा गेलेदों बेनो जाबाय UPPL। अके। देन बेनि गेजेराव युथ्सआ जायखौ सापर्ट होयो बेनो बांसिन नैबे 15टा मासिनि गेजेराव बांसिन देरहागोन आरो बे बांसिन देरहानायानो आसामाव सरकार दानायाव हेफाजाब होनायनि लामा दङ। जेरै कंग्रेसआबो जुदि हमना ला कंग्रेसआ जुदि 50टा सिट देरहायोबा 14 नांगौ जागोन। बे 14खौ नैबे UPPL आ हमना ला लोगो जाबा आरो डिमा हासाव कार्बि आंलंनिफ्राय गुबुन गुबुन काउन्सिलआ लोगो जाबा कंग्रेसआबो सरकार दानो हायो इजियाव। दा बेखौ समाजसो मोनथिसिगोन। दानो फैबाय युथ्स। दा नैबे युथ्सखौहाय जायनो माने BtC आवहाय मोजाङै नायदों एबा नायदोंमोन एबा नायगोन बिसोरनो बांसिन भटखौ मोनगोन। दा बेखायनो दाख्लैबावै मोनसे ससियेल मिडियायाव गोबां कन्ट्रोभार्सि जानायखौ जों नुनो मोन्दों। जेरावहाय BtC आवहाय CM AAA बायदि मोनसे सरकारि स्किम फैदोंमोन होनना खोनादों। नाथाय जेबो गाइडलाइन्स नुवाखै आरो बबेयाव एप्लाइ जादों बेखौ रावबो मिन्थियाखै युथ्सआ। जेरैहाय 2 लाख स्किम राङारि अनसुंथाइ। बेखौहाय गोबांथार ससियेल मिडियायाव कल रेकर्डिंबो ओंखारदों, पार्सेन्ट बिलाइनाय आरो लोगोसे पार्टिनाल' मोनदों होननानै गोबांथार कन्ट्रोभार्सि जागासिनो दङ। एक्सुवेलि नंगौबो, मानोना बाथ्रा जाबाय जेबो अनलाइन ना अफलाइन जादों रावबो मिन्थियाखै जायनि जाउनाव गोबां युथ्सफोरा माने दुखु मोनदों।
दा बेखायनो इउथ्सनि थाखाय जुदि गाज्रि खामानि मावोबा सापर्टआ खम जायो आरो इलेक्सनाव देरहानाया इजि नङा। दा जियानो जा लोगोसे बेवहाय जोङो नेक्स्टआव मोनथिसिगोनलाय सोर एमएलए आव बांसिन सापर्ट मोनदों। दा मेक्सिमाम सापर्ट मोनदों UPPL आ बांसिन सापर्ट मोनगासिनो ग्राउन्ड लेभेलाव। दा बेखौ नायसिगोन समाजसो मोनथिसिगोन। नोंथांमोना जिखुनु जाया जायखौ मोजां मोनो नोंथांमोना भटखौ होनो दाबाव। आरो जायनो होयोबा एमएलए हा जिनोखि एमएलए बिथाङा इउथ्सनि थाखाय खामानि मावनो हागोन, रायजोनि थाखाय खामानि मावनो हागोन आरो लोगोसे हारिनि थाखाय खामानि मावनो हागोन, बिथांमोनानो बांसिन देरहानाय चान्सआ दङ।